डिस्ट्रिक्ट डाम्पार अनार्स एसोसिएशननिफ्राय नैबे बासुगाव थांग्रा लामा जंसन सालाखाथि बाजार सौहैग्रा जिथु लामा बारस'ग्रा फुखागाव खिनि एरिया गोबां गाज्रि हालोदाव दंमोन। मानोना बाव हान्थुसे गाहाम दै थायोमोन। हान्थुसे गाहाम दै थानायनि जाउनाव माखासे टट' इ रिक्साफ्रा आरो स्कुटिफ्रा दै बुरजाखाय नुयियाव बेलथायलाबायबाय थादों। जों पाब्लिकनिफ्राय गोबां माने कमप्लेन मोननायनि जाउनाव जों नायनानै थानो हायिनि जों बेखौ जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्ट डाम्पार अनार्स एसोसिएशननिफ्राय बानायना होबाय आरो जा हायो जों समान खालामना होबाय। माने बे खुनु माबा गैया, बाव सेंसन टेंसन गैया, जोंनिफ्रायनो जों बानायना होबाय आरो एसोसिएशननिफ्राय। मथा मथि 2 किल'मिटारसो 1.5 किल'मिटारसो जागोन आरो जों बेखौ जोंनिफ्राय जा हायो समान खालामना होबाय आरो। जों सरकारखौ थाबैनो खावलायदों जाहाथे नैबे लामाया जोंहा सरासनस्रा मानसिफ्रा गोबां खस्थ' मोननांबाय। मानोना बे लामायानो मेन सालाखाथि बाजारजों फोनांजाबग्रा बासुगावआव थांग्रा मेन लामा होननानै जों सानो आरो। রাস্তাটা ভালো লাগছে আর কি, বানাই দিছে না, বড়িয়া লাগছে। আগত বিরাট খারাপ আছিল রাস্তাখানি, এখন ভাল হল রাস্তাখানি। ভাল কব রাস্তাটা ভাল হল, রাস্তাটা ভালে কব। ৰাস্তাটো বহুত দিন পৰা বেয়া হৈ আছিল, চৰকাৰে কৰিব লাগে এইটো কাম। আমাৰ দাদাই নিজৰ পকেটৰ পৰা কৰি আছে, বহুত ভাল কাম কৰিছে। থেংক ইউ দাদা, আপোনাক এনেকুৱা ৰাস্তাটো ভাল কৰি দিবৰ কাৰণে। হ'ব আমাৰ দাদাৰ নামটো নাজানো বাৰু, মই শুনিলোঁ মই ইয়াতে যে দাদাই বনাই আছে বুলি নিজৰ পকেটৰ পৰা, বহুত ভাল কৰিছে। আৰু চৰকাৰে কৰিব লগা কাম যে দাদাই কৰিছে তাৰ জন্য দাদাক ধন্যবাদ বহুত বহুত। এতিয়া হয়তো ভাল হ'ব যেন লাগিছে, বাকী হ'ব। আজি আমি কোকৰাঝাৰ ডাম্পাৰ অনাৰ এছ'চিয়েশ্যনৰ পৰা এই দলগাঁৱত ৰাস্তাখিনি যাতায়াতৰ কাৰণে বহুত অসুবিধা হৈছিল, ল'ৰা ছোৱালী স্কুলত যাৱাৰ কাৰণে। তো এইখিনি চাই আমি কোকৰাঝাৰ ডাম্পাৰ অনাৰ্ছ এছ'চিয়েশ্যনৰ পৰা অলপ ৰাস্তাখিনি ড্ৰেছিঙৰ কাৰণে অলপ সহায় কৰিলোঁ। মেৰামতি কৰাৰ কাৰণে অলপ সুবিধা কৰিছোঁ। मोजां माथोफ्रा गोबावनिफ्राय गाज्रि जानानै दंमोन, दा बानायना होफैनो थाखाय आं जोबोद गोजोननाय मोन्दों आरोखि। माने लामाखौ नांखागौ जोंनो, हाबनो थाखाय उसुबिदा जानानै दंमोन, दा बानायना होफैनो थाखाय आं जोबोद गोजोननाय मोन्दों आरोखि। बे रेल गेटनिफ्राय बै माबासिम दैमारि रडसिम। गोबावथ' माने बोसोरथामआनो जाबाय खोमा, दाख्लैसो सेन्ट्रेल गारदोंमोन, बेयावबो जाफुंजोबाखिसै। सरकारा दाख्लै एमएलए सारा बानायनानै सेन्ट्रेल गारफैदोंमोन, गारनाया जाफुंजोबाखिसै आरोखि। उनाव सरकाराबो बायबाय दा माबाया आरोखि, लरेन्स इस्लारि बिथाङा फैदोंमोन आरोखि, फैनानै गाव नायफैनानै गावनि सेन्ट्रेल गारदोंमोन, दा जाफुंजोबाखिसै आरोखि खामानिया। दाथ' जों हागौमानिखौ सरकारा जुदि जोंखौ अनहरोबा, लामायाथ' हाबनो थाखाय गोनांथि जानानै दङ, दा हायोबा जोङो बानायजानो लुबैदों आरोखि, मोजाङैनो मोजां आरोखि। बेखौ सालाखाथि फुखागाव होनना बुङो। मानगोनां नैबे क'क्राझार डाम्पारसिमनिफ्राय जोंनि नैबे फुखागाव लामाखौ मोजां खालामनो थाखाय जोबोद जोबोद साबायखर। जों बिराद ओरै थाङो, मन्दिराव थाङो, हाथाय बाजार जाहैयो। हाथाय जाहैना बिराद खस्थ'ना, फिरफिलि गाखोबाबो फिरफिलि ड्राइभाराबो जों गाखोग्रायाबो बिराद खस्थ'मोन नालाय, बेनिखायनो नोंसोर दिनै बाबामोनहा जोंनि बे लामाखौ बानायनायनि थाखाय आंनि गोसोआ बिराद गोजोनदों। जोंनि गामिनि आइ आफामोनहाबो बिराद मोजां मोनदों। नोंसोर जेन'बा नोंसोर बिदि मावलांबाय थानो हाथों, नोंसिनि देहा सोलेराव मोजां मोजां थाथों, बयबो बेखौनो आं गोजोननाय होबाय बाबामोनहा।